आंना खर'आ खामानि होलालै सानफ्रामबो गोमानाय सानफ्रामबो खारनाय सानफ्रामबो दोनखारलांनाय सोरबा गथ' गारनानै खारनाय सोरबा हौवा गारना खारनाय सोरबा हिनजाव गारना खारनाय। आंनि हिनजाव बेहा गथ' सानै दङ। गथ'आ जाबाय बैसोआ 3 बोसोर सासेया जाबाय 10 बोसोर। सासे सेंग्राजों बे लाना खारलायदों। सेंग्रायाबो गामिनि हिनजावाबो गामिनि आरोना आंनिया। ओमफ्राय जोफ्रा एसे नुबाय बायबोला एसे खबर होलायदो आरो हमनानै दोनदो। आं जोबोद दुखु दायो गथ'आ नागिरबाय थादों बिमाखौ मोना जानायखाय। मोनायाव गासैबो गथ'आ नागिरखायो, बिमा गाराखै दायो गथ' सासेया 3 बोसोर जानाया। गथ'आ दायो गाबगासिनो आरोना, बिमाखौ नागिरगासिनो रायजोफोर। आं इसिबां दुखु जायाखैमोन, नाथाय गथ'नि मोखां नायनानै आं माबायदि थानो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बर' हरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों मानसि गोमानायनि खोथा सावरायगोन। गावनि 2 गथ'जों लोगोसे गावनि असे फिसायखौ गारना खारलांबाय। दा बेनि सोमोन्दै जों दिनैनि बे भिडिअ'आव सावरायगोन। सोरबाबा हौवा गोमाजायो, सोरबाबा हिनजाव गोमाजायो, सोरबाबा गथ' गोमाजायो। बेबायदिनो गोबां मानसि गोमाबाय दं लोगोफोर। सोरखौबा मोनदों आरो सोरखौबा मोनाखै। थिग बेबायदिनो गोबां मानसिफोरबो मोनगासिनो दं। जायबा हिनजाव गोमादों बे हिनजावनि मुङानो जाबाय अजिता बाग्लारि। लोगोसे जायबा हौवाया हिनजाव गोमाजादों बे हौवानि मुङानो जाबाय जोंसार बाग्लारि। आरो जायबा लाना खारदों बेनि मुङानो जाहैबाय अनसाय बसुमतारी। बे डिस्ट्रिक्टआ जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट। गामिया जाहैबाय 3 नाम्बार कुन्दुरबिल। पुलिस थानाया जाहैबाय हरिसिंगा। जोंसार बाग्लारि आरो अजिता बाग्लारिनि गेजेराव 2 गथ' गथाय दंमोन। सासेया जाहैबाय 10 बोसोरनि आरो सासेया जाहैबाय 3 बोसोरनि। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय अजिता बाग्लारि आरो लोगोसे जायबा सेंग्राया लाना खारदों नैबे नुबाय थानायानो जाहैबाय अनसाय बसुमतारी। आरो लोगोसे नैबे नुबाय थानायानो जाहैबाय जायबा अजिता बाग्लारिनि असे फिसाय जोंसार बाग्लारि। नोंथांमोना बे अजिता बाग्लारिखौ नुदोंब्ला बा बे जायबा अनसाय बसुमतारी बेखौ नुदोंब्ला नोंथांमोना नैबे नाम्बाराव, नैबे स्क्रिनाव नुनाय फन नाम्बारफोराव खौरां हरदो, फोरमायहरदो। नोंथांमोना बे 2 मानसिखौ नुदोंब्ला जायबा अजिता बाग्लारि आरो लोगोसे अनसाय बसुमतारी बे 2 मानसिखौ नुदोंब्ला नोंथांमोना जेरावखि थाया मानो बे 2 मानसिखौ हमनानै दोन। जेरावबाबो नोंथांमोना हमनानै दोनथार अननानै। नोंथांमोना दिनैनि भिडिअ'आव गोबां खोथा मिथिबाय जानांगौ जायबा अजिता बाग्लारि आरो लोगोसे अनसाय बसुमतारीनि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। आरो लोगोफोर बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम, जाहाथे बे अजिता बाग्लारिखौ जोंनि बर'नि सासेबाबो बिर जोहोलावफोरा हमनानै दोननो हायो। जय बर' हारिनि। बोसोरसेयाव 100 जननि बारा माने 100 जननि बारा जोंनि बे बर' हिनजावफोरा हाबा जाखांनानै खारलाय गारलाय खालामगासिनो दं। जेरावखि नङा माने बिसोरखौ हमनानै दोन। दा बिसोर ओरैबायदि माने गावनि गथ' गथायखौ गारना खारलांबाय। आरो लोगोसे बे सेंग्रायाबो आदुआ नामा बे सेंग्राया हाबा जाखानाय हिनजावखौ लाना खारनो। They are socially neglected, politically deprived of their rights, religiously discriminated. They need representation in the governance. Jai Boro Harini!